गुबैयै जि मोनसे असामाजिक सुबुं बेरेखा हाबाफारिफोर दिनै जिफोर सोलिदों जोंनि ओनसोलफ्राव बेखौ नुनानै जोबोद दुखुनांथाव मोनसे थासारि नुदों। आङो गिबियावनो जोंनि बर' माहारिनि बिमा बिफा जाय गारजेनफोर बिथांमोनखौ खावलायनो सानो जे बिथांमोना सांग्रां जानायनि सम जाबाय। गावनि गथ'फ्रा स्कुलाव फरायदों, कलेजाव फरायदों, बिसोरो कलेज स्कुलाव समाव सहैदोंना सहैयाखै, समाव न'आव सफैदोंना सफैयाखै, स्कुल कलेजनि अनगायै गुबुन समाव बिसोरो मा खामानि मावदों बेफोरखौ एसे नोजोर होनांगौनि सम फैबाय। मानोना बिथांमोना बै न'खरनि इयुनजों लोगोसे माहारिनिबो इयुन। आरो बेजों लोगोसे आं फरायसुलिफोरखौ खावलायनो सानदों, दिनै फरायसुलि लाइमोनफ्रा गोबां सुथुर दङ। सुथुर आं बेखौनो बुंनो सानदों जे बिथांमोनजों फिजिकेलि नांलायग्रा खमलायग्रा बे सुथुरखौ आं बुंनो सानाखै। नाथाय जिफोर असामाजिक हाबाफारिफोर, दिनै ड्राग्सनि खोथा गोबां ओंखारदों। बर' लाइमोनफ्राबो दिनै ड्राग्सनि फारसे एसे माने एट्रेक्सन जानायखौ जों नुदों। सोरबा भिक्टिमबो जाबाय, ड्राग्सनि भिक्टिमबो जादों। दा बेफोरो सासे मानसिनि जिउखौ धंस' खालामनायजों लोगोसे न'खरखौबो धंस' खालामो। जोंनि लाइमोनफ्रा साननांगोन जे बिमा बिफाया जोबोद अनै फेदेरो, नाथाय सेंग्रा देरनायनि उनाव ड्राग्स जानानै जेब्ला बियो नोरजिया जायो, बे गावनि देहाखौ फाहामनो थाखाय बिमा बिफाया जोबोद खस्थ' खालामनो गोनां जायो, रां गारनो गोनां जायो, समाजाव मान सनमान गैयै जायो। दा बेफोर बिथिंखौ नायनानै आं बेखौनो खावलायनो सानो बे ड्राग्सनिफ्राय जोङो सांग्रां जानांगौ। आरो गुबुन फारसेथिं जोंनि लाइमोन हिन्जावसाफोर बिथांमोननि सायावबो गोबां बायदिसिना रोखोमनि थासारिखौ नुनो मोनदों। गुबुन हारिनिफ्राय गाज्रि नोजोर नायनाय, गुबुन माहारिनि लाइमोन सेंग्राफोरनिफ्राय गाज्रि नोजोर नायनाय बायदिसिना थासारिफोरखौ नुनो मोनदों। दा नंखायनो जोंनि लाइमोन हिन्जावसाफ्राबो जाहाथे बेफोर बिथिङाव सांग्रां जायो। गिनांगौ जेबो खोथा गैया, जोङो जायखिजाया थासारियावनो जुजिनानै आवगायलांनांगोन। नाथाय नैफोरबायदि गाज्रि थासारियाव जाहाथे नाङा फाङा रावबो गाब्र'आ, बिनि थाखाय बयबो नोजोर होयो। जायफोर सुबुङा सासे मानसिजों रायलायो, हिन्जावसायानो जा हौवासायानो जा, बै सुबुंफोरखौ जाहाथे एसे नोजोर होयो। बे माबायदि सुबुं, मा रोखोमनि सुबुं, बेफोरखौ नोजोर होनानैसो बै मानसिफोरजों जाहाथे सावरायनायफ्राव जोङो साबधानै सावरायो, आं बेखौ खावलायो। आरो गुबुन मोनसेया जाबाय साइबार क्राइम। दिनैनि समाव साइबार क्राइमावबो गोबाङानो गोग्लैयो। ससियेल मिडियायाव नाङा फाङा आपल'ड खालामो, नाङै खोथाफोरखौ बुङो, बिनि उनाव साइबार क्राइमाव गोग्लैयो। सोरबा गुबुन हारिनि मानसिफ्रा जोंनि हारिनि मानसिफोरखौ प्रभक खालामनो थाखाय, रागा फोजोंनो थाखाय बायदिसिना खोथाफोरखौ बुङो। आरो बेवहायनो जोंनि मानसिफ्राबो बायदिसिना खोथाफोर बुंनानै दिनै साइबार क्राइमाव गोलैनो गोनां जायो। दा बियो मोनसे गोख्रों मोनसे आयेन दङ। बेनिखायनो आंनि जोंनि लाइमोनफोरखौ खावलायगोन जे गुगोलखौ नायो, बायदिसिना इनफरमेसन लानो इन्टारनेटफोरखौ नायो, थिगानो दङ। नाथाय ससियेल मिडियायाव बायदिसिना नाङा फाङा खोथाफोरखौ आपल'ड खालामनानै जाहाथे जेंनायाव गोग्लैया, बिनि थाखाय सांग्रां जानो थाखाय आं खावलायो।